रायजो राजा नोंथांमोननिसिम मिनिया बर' इउटुब चेनेलाव फिन बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोसे आङो दुखियापारायावहाय मोनसे जायगायावहाय आङो न' लुफैदों। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो जोबोद दुखु गोनां जे दुखुनांथाव नायोब्ला ओरैबायदि माने जानानै थानाय बेस्रा दा बिथाङा खानाय सिनगासिनो दङ सासे गथ'नि। दा आङो बेखौ नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअ लानानै बेस्रा गथ'आ खानाय सिनजागासिनो दङ आरो जाय खानाय सिनग्रा नापित लोगोआवहाय माने ओरैबायदि बेस्रा दुखुनांथाव फंबाया माने एसे जोनोम जानायनि एसे उननिफ्राय बिथाङा माने लेंग्रा जानानै दङ। ओरैबायदि दुर्भाग्य। दा आङो मिथिनानै लागोन फंबाया माब्लानिफ्राय बेबायदि खानाय सिननो सोलोङामोन। दा फंबाया बेसेबां जाखो बिदि रोंनानै? बिदि जायियावहाय सिनलाबायोमोन ने? आस्सा ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैबायदि हेभि आरोना नै ओरैबायदि मोजां नापित ना बाजाराव जेरै सिनो बेबायदिनो सिनो आरो नै फंबायाबो। दा दुखुनांथाव मानो होनोब्ला फंबाया बेबायदिनो आथिङाव आघात जानानै थाबाय। दा न'आ बैनो आरोना हनै बेनो फंबायनि न'आ बेनो। दा ओरैबायदि दुखुनांथाव। दा लावथि बेबायदि थुनानैहाय खानायखौहाय सिनो आरोना नै ओरैनो बाजाराव सिना लकेलावहाय ओरैनो गामिनि गथ'फोरखौ बेबायदिनो नायनानै थानो हाया फंबाया। माने ओरैबायदि एसे खानाय गोलाव नुयोब्ला सिननानै होयो आरोना। दा बेबायदि दुखुनांथावा बेनो जाहैबाय। दा गावनिखौ सिनग्रा रावबो गैया आरोना। दा गावनिथ' ओरैबायदि लावनानै दङ नै गावनिखौ सिनग्राया गैया। ओमफ्राय गावगा सिननानै होयो मालायफोरनिखौ। दा बेबायदि गोरों मानसि नांगौ खानाय सिननायावबो नङाब्ला जाया। ओमफ्राय दुर्भाग्य बेनो माने गावहा बाजारसिम थांनानै सिनजाहैनो थाखाय दा बेबायदिनो अबिगथा गैया आरोना। गावगा थांनानै सिनजानायनि राहा गैया। दा बेबायदिनो लांनांगौ लांग्रा मानसि थायोब्ला बेबायदि सिनजागौमोन फंबायाबो। दा गावहा नै बेबायदि लावद्लायनानै थाबाय आरोना। दा गावहा मालायफोरनिखौ बेबायदि स्टेन्डार्ड सिनना होयो। ओमफ्राय बे लावथियाखौ बबेनिफ्राय लाबोआ बाबु? ए लावथिखौहाय गावनि बिगुमै हरदों आरोना। ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैजाय नै दा फंबायखौहाय सिनगासिनो दङ नै खानाया। ओरै नाहरदो एसे फंबाय। दा बेनो आरोना नै दाख्लै जोंनि ब्रादार सोमदोना मोनसे भिडिअ खालामफैबाय। दा दिनैहाय आंबो बेवहाय न' खाथियावनो लोगो मोननाय हिसाबै आंबो बानायदों। दा ओरैबायदि दुखुनांथावा बेनो जे माने फंबायाबो गोख्रों देहामोनब्ला बेबायदिनो थाबायगौमोन आरो बे संसाराव गेलेबायगौमोन। दा बेबायदिनो बेहा मोनसे दुखुनांथाव आथिङावहाय बेबायदि गोरलैयावहाय मोजांमोन। जोङो एखे लोगोजों संसार जानाय मानसि। दा बिनिफ्राय एसे स्कुलावबो थांलायबायमोन। दा स्कुलाव थांनायाव बेहा बल जोनायावहाय बेबायदिनो गथ'फोरजों बल जोनायाव बिनिफ्रायनो आघात मोननानै थानाय जादोंमोन नामा ने बाबु? बल जोदोंमोन आरोना। दा बेबायदि दा अब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारि जिउ गोलाव जाथों। नै दुखियापारा गामिया बेबायदिनो नायनानै लादो। गासैबो माने गोरिब गोजा आरोना बेबायदि दुखुनांथाव।